खुलुमबाय लोगोफोर एसआर पाब्लिकेसनआ नोंथांमोनखौ बरायबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनाबिलिजों लोगोसे जथाय खौरां लाबोनानै होफैदों बे जथाय खौरांफोरा नोंथांमोननि थाखाय मिथिनो गोनांबो जानो हागौ दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा साजायसन नायलांबा नुनो मोनगोन मा फार्स्टआव नोंथांमोननि थाखाय दिन्थिनो लानाय जादों आसामाव कर'ना भाइरासनि आपडेट कर'ना भाइरासजों गासै साग्लोबजानाया दासिम हथात दिनैनि गेजेरावहाय 21 सा एक्टिभ जाना दं होनदों आरो बिनिनो सा 12 साया उदां जाबाय होननानै बुंनाय जादों हथात सा 12 साया कर'ना भाइरासनिफ्राय रैखा मोनबाय होनदों दा बेखौ जोंनिनो सावस्रि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दा बावैसो गावनि लाइभ खौरांगिरिफोरनि सिगाङाव मोगा मोगि लाइभ जानायाव नोंथांमोननि सिगाङाव बेखौ बुंदों दा नोंथांमोनहा बेखौ नायनानै बुजिनो लुबैदोंबा आरो गासै खोथाफोरखौ नोंथांमोना मिथिनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दं बे लिंकजों नोंथांमोना नायनानै बुजिनो हानाय जागोन आरो बिनि बागैबो गोबांथार खोथा बिथाङा बुंदों जिहेतु दा बिनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन गेस सिलिन्डारनि सिङाव गेसनि सोलाय बाला दा बे जाथाया जादों सिलिगुरि टाइम मुंनि मोनसे निउस चेनेलनिफ्राय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनाय जादों दा बेवहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन डिसक्रिपसनाव लिंक दङ दा खोथाया जाहैबाय सिलिगुरिनि मोनसे न'खरावहाय बा मोनसे ओनसोलावहाय बे गेस सिलिन्डारनि सिङाव बालाखौ मोननाय जादों होनदों दा बिथांमोननि खौरांगिरिनि सिगाङाव मोगा मोगि लानाय बायदिब्ला गेस सिलिन्डारनि गेसआ 10 साननि उनावहायनो बा 10 साननि सिगाङावनो 10 साननि गेजेरावनो बेबायदि जोबबाय थानाय मोनदांनानै बिथांमोनहा गेसखौ हाखावनानै बा देख'नानै नायनाय जादोंमोन नाथाय बे गेसनि सिङावहाय गासै बालाखौसो मोननाय जादों होनदों दा बेबायदिनि थाखाय नोंथांमोननि थाखाय सांग्रां जानांगौआ जाहैबाय जोंनि बेलायावबो बेबायदि माब्लाबा नङा माब्लाबा सोरबा हिंसा बा मेगन गोसा बा सोरबा लबिया मानसिफोरनि थाखाय जोङो सौग्रावनो हागौ बेबायदि जाथायजों दा बेनि थाखायनो जोंबो सांग्रां जानो हानांगोन जाहाथे जोंनि गेजेराव बेबायदि जाया आरो जों जुदि बेबायदि हमदांनो मोनोबा जों बेखौ थाबैनो साजा होनायनि राहाखौ जों लानांगोन जोंनि थाखायनो सांग्रां जानांगौनि थाखाय बेखौ दिन्थिनाय जादों बेनिफ्राय कर'ना भाइरासनि आपडेटआव मुलुगनि गेजेराव नोंथांमोना नुनो मोनगोन मुलुगनि गेजेराव बाहाय गासै 22,69,143 सा केसेस जाबाय मुलुगाव बिनिफ्राय थैनाया जाहैबाय 1,55,190 बेनिनो जोंनि भारतनि बेलायाव नोंथांमोना नुनो मोनगोन 14,792 सा कनफार्म बेनिफ्राय रिकभारा 2,015 सा जाबाय आरो बेनिफ्राय थैनाया जाहैबाय 488 सा दा बे मोननैखौ नैबे आरोग्य सेतुनिफ्राय लानाय जादों भारतनिखौ आरो मुलुगनि बेलायाव वार्डमिटार्सनिफ्राय लानाय जादों दा बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन जोबनायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि मोनसे खौरां बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव जायफोर नोंथांमोना फरायसा बिथांमोननि थाखाय गोसो होनो गोनां दा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाबो गुवाहाटी इउनिभार्सिटिनि उनावहाय मोनसे थिरांथा लाबाय जे फैगौ 2020 मायथाइनि जुलाइ दाननि सामार भेकेसनखौ बिथांमोनहा उइथड्र खालामबाय होनदों दा उइथड्र खालामबाय जिहेतु आरो क्लास बा सोलिनाय कन्टिनिउ जाफिनगोना बा अपेन जाफिनगोना गभर्नमेन्टनि रुल्स बादियै सोलिगोन होनदों आरो जोंनि कर'ना भाइरासनि जिहेतु दा मुहुर्त सम बे मुहुर्त समखौ जोङो जेलाना थासारिया नर्मालाव जागोन अब्लानिफ्राय बेखौ खुलिनायनि थिरांथा लानाय जागोन होननानै बुंदों दा बेनि थाखायनो फरायसा बिथांमोनहा गोसो होनांगोन बा खोनासंनानै बा मिथिनानै लानो नांगोन आरो गरम बन्द मोनगोन साननानै बा गरम बन्दआव जोङो आलो गोजोनै थाहैनो मोनफिनगोन साननायखौ जोङो गारनांगोन फरायनाया थाबैनो रानिं सोलिफिनबाय थानांगोन दा बेखिनिमोन लोगो नोंथांमोननि सिगाङाव चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम नटिफिकेसन बेल थुनानै होब्लानो जाबाय जाहाथे नोंथांनियाव गोदान इनफरमेसना थाब थाब थांबाय थायो गोजोन्थों।